फैलायबाय जों आलि फैलायबाय जों फुरा रेलवे मोनबाय ओरै थांबाय कामाख्या बेयावनोसै बारा गोजान नंला ओमफ्राय ओरै थांबाय फुरा रङिया एफाले गल रङिया ना आमार एफाले गल कामाख्या दायो जों थांबाय थादों दारापुर होननायाव नायलांदो बहुत दामबारसोलै एफालेयावनो मा दखान मोनलाबायगोनथाय मिन्थिला आरोना लेफ्ट साइड नुबोला हा लेफ्ट साइड ओइ खुरा ओइ दा दारापुर कोन साइडआव है दारापुर दारापुटी कोन साइडआव दारापुटी लेफ्ट साइड যাব লাগে र थैंक यू माने जों माने लामाखौ नुवाखैमोन आरोना फार्स्ट टाइम नैबे बेसेबां ओमफ्राय दा माने लामाखौ सोंनाय जादों आरोना मिथियाखै नालाय माने थांसिगोन जों दायो लेफ्ट साइड नै मा टाउन मोनलाबायगोनथाय मिथिला नै जायगाखौनो फैफेराखैबा बेनो माने थांबाय बेलेग ओमफ्राय ओरै थांबाय बेलेग नै खुनु दिन फैफेरा मा टाउन जाखो बुंनो हाला आरोना लोगोफोर लामा फिसा फिसाजों फैनांगौलै लामा फिसाजोंफ्राय बाथारो आङो दायो जों थांबाय थादों दारापुर होननाय माने दारापुर होननानै मिन्थिल'सो जायगाखौ नुवाखै दिनै नुहैसिगोन आरोना नायलांदो बिदिब्ला